महारानी सुदाखिना सेन ते sini Subut Kumar Jomatya Tewaya Raiju Sino ang kahina makoy pijawa borong nawang koy jana borong zagawa tong kutoy borong nok kutoy ya paro महारानी सुदक्षिणा देवी नि मंगै कायचा कम्युनिटी हॉल तांगनानि हलंग थाइ कायलेखा और जागा फाइसक फाइजाक सिनि हदावक्रा खरंग नै सक फाइजाक महारानी सुदक्षिणा ब्रै बदल नि प्रेसिडेंट सेक्रेटारि जनरल सेक्रेटारि तैबो बने आदं संसक फाइजाक सिनि एम कमल कलेज सक फाइजाक जोनाल नि चेयरमैन जॉइंट चेयरमैन जत सिनि ऑफिशियल स्टाफ रक सक फाइजाक नाहर मं कायसानो जों सिनि इतिहास जों बाहायके फाइनाय जेनेरेशन रकनो मैतो खायरनानि तै सिनि कल्चर ट्रेडिशन जों बाहायके प्रमोट खायनानि कारण जों गोबांमा कल्चरल परफॉर्म खायनि बागै सिनि हॉल करै नाव करै सिनि आमसायो बनो नाहरैनो जों जत कम्युनिटी नो जमातिया नेंथों देबरमां थों त्रिपुरा रियां अमाहायके जों आलादा आलादा कम्युनिटी नो जों कम्युनिटी हॉल तांगनानि बागै सिनि एडिसिनि होयते जों रखा बुमुंबो जानजा बरनि मुसुक्तै खायखा मलसंरक बरनि आइपा कम्युनिटी हॉल बानखा निनि इनपय बानखा चागमारक बरनि बानखा अमाहायके जतनो जानजा हिस्ट्री नो तैबो बसकांगो तबनानि बागै जानजा बुमुं रावै बरक कम्युनिटी हॉल नि मुं फारखा गे जों सिनि तिति एडिसिनि नाहर मुं अमनो जे सिनि कमाय थांजाक लाइबुमारनो जों किफिलै तबावै हायनि हाय जों मैतो खायरावै सिनि जेनेरेशन नौनो बसकां आगरनानि दिनै सिनि फान शर्टेज रां करै हायफानो जों सिनि तिप्रासानि हामख्रायनि बागै जों सामों तांनाय हिंखे पैलाव कम्युनिटी बेस जों डेभलप माखायनाय कारण सिनि कम्युनिटी रो स्ट्रं करै हिंखा हिंखे जों बसकांगो आगमाया खानाय जों आगिराव नगजागो सिनि हदावक्रां थों निनि मयाल पांचायं थों लोक चौधरी थों आसु बेलु रजाया ग्राम पंचायत नि विलेज कमिटी नि चेयरमैन मेंबर बरनो सि बेलु रजागो फेयाबा जों बरनो प्रमोट खायखा बरनो सम्मान रखा रेस्पेक्ट खायखा ताबक जों जे फाजागाव नसिनि हदावक्रा सिनि समाजपति कारबारि फांखा बरनो जों बसकांगो फ्रनो रवैनो जेकुनु सामकाहा तांनानि या प्रिसेव दिनैबो जों सिनि हदावक्रा रनो संवैनो जों अर जागा सामकाहा तांनानि या प्रिसेव टोटल प्रोजेक्ट कॉस्ट संख्या 4 करोड़ और जगह 500 सीटेड नि कायसा कम्युनिटी हेल्पनाय जो तो कम्युनिटी नि बागैनो 4 कोटी के प्रोजेक्ट कॉस्ट रन रखा जेनेओ प्रोग्राम फाउंडेशन स्टोन लाइंग सेरेमनी दे तेनी 2 मार्च 2026 जों तेनी जेने ऐतिहासिक नि दिन तानि हमाले जेने उइन्स निबो मंकेनो महारानी सुदाखिना बुरै बदल बनि मंगतै महारानी सुदाखिनानि मंगतै कायसा कम्युनिटी हॉल जों मालाय जाखा ओ कम्युनिटी हॉल न जों तेनी स्टोन कायलायखिमानि दिन तेनी हंखे जों ओ जेने 500 सीटेड जे कम्युनिटी हॉल मामानि बांगै जेने टीटी एडीसी संनो बेलायखेन हामबाय माया फारो जोंनो अमहाय कतर अपॉर्चुनिटी जेने बंश हामख्रायनि बांगै जेने महारानी सुदाखिना बुरै बदल संनो जेने बसकां जेने नाहारमों जेमन एडुकेशन नंलांथों कक पिरमों पांदा नंलांथों जेकुनु इवेंट जों खायनि हिंखे जों उ कम्युनिटी हॉल न जों अरनिव जों अनुष्ठान रक जों इजिली बाबे जों ख्लायमाना तै हागे जोंनो याफारमानि बांगै बेलाय बेलायखे हामबाय तै जेने अम कायसा जेने हिस्टोरी
अमो कायसा जोंनि अमो लाइबु माने बो कलाइबो तानि हमाले जोंनि महारानी सुदाखिनानि मंगनो नारगानि बाङैनो जों जोंनि जमाते हाहदानि थेके जोंनो विन्सबो बुमंग्र जाखा तेबोनि मंगनो कुसु कारवानि बाङैनो जोंनि अमो महारानी सुदाखिना नेबो कायसा कम्युनिटी हल बु खुलगै रजाखा हाइन बाङै बेलाय बेलायखे हामबाय जों नेक्स्ट जोंनि सम्पद दङ जों रखा खायनाय जोंनि नेक्स्ट जेनारेशन दंनि बाङैबो जों कम्युनिटी हल जों काजे खालायनाय हायनि बाङै बेलाय बेलायखे हामबाय जतननो जत बर गामि उसनन कायजाखामो अमोगे गामारिया महारानी मारान्दी मयालो जोंनि अरण्य तिनि हेनो स्टोन कायलायमानि दिन हेके और गामारिया नि पारानि जे चौधरी सावनबो बेलाय बेलायखे हामबाय माया फावो जोंनो अमहाय जागा काहा रमानि बाङै जोंनि महारानी सुदाखिना बोरै बदल न बुमंनो दैसा कुसुक तलाङानि बाङै जोंनो साकथारै जोंनो सुजुग रमानि बाङै हाइन बाङै आं पारानि चौधरी लांथों मयालनि पान्चायत लांथों जतनन हामबाय विलेजार अरनि विलेजारावनो बहायनो आंनि खाका हाम माया फावो ते अरनि सम्पद न रखाना बेखन जों तो हासालो जतन तंबाय जोंनि मेम्बार जोंथों मंथों अरनि सम्पद न रखा खायनाय हेके बरकसि बरकनो खा काहामबाय बरकनो जोंनि सम्पद रंनो बरकनो रखा माखायनाय हाय आं आंनि जोंनि महारानी सुदाखिना बोरै बदलनि थ्रुतै बरकनो थाने आं कायसा खुनुमंया फावो ते जोंनि महारानी सुदाखिना बोरै बदलनो तेबो कुसु कारो लांथों तेबो बसकां जों आगगलायनाय जोंनि जमाइता हदानि ब्रान्च कायसा शाखा संगठन महारानी सुदक्षिणा बोरै बदल नै तिनि दिन का हांक्लायो साल का हांक्लायो भाग्यवान TTADC ताबो बर्तमान प्रशासन चालक दङ रैबाय 500 जना आसक माने जात केवासिटी हल रजगमनि दिन हलं थंकाय लेखा तिनि बनो इनॉग्रेशन खायफायखा सिनि TTADC नि इंगै CEM बरंगनां पूर्ण चंद्र जमातिया लगेगो फाइसक फायखा बुकुंबारा ट्राइबेल वाइफार बरक दफानो नायख्राय मन्त्री बरंगनां कमल कलय तै जोंनोबो सिनि हदानि बोरैबो दल सुदक्षिणा बोरैबो दल सं जों अक्रा खरक नैनोबो इनभाइट खायजाखा जोंबो सौफायलायखा काहांखे नुफायलाहा बेलाय आनन्द आरो किसिसा इतिहास आगेनि थाइनि थाइथान सासेवानो 179 नाम्बार उ सुदक्षिणा महारानी ब महारानी मा अंगो निराव 184 जन नि सालाय दङ ता त्रिपुरा बरौ गम तो 84 नि बायरे सीता प्रदुप कृत प्रदुपनि बुफासानो ब हंगे तो 85 सिकाइलहा जे राजा चाइ थांजा बिरि विक्रम लास्ट जरातैसि 184 आरो ता महारानी सुदक्षिणानि बसाइंके कृष्ण किशोर महाराजा ब 179 नाम्बार अंगुता महारानी काइसिं पूर्णचंद्र सालहा ब आनि बुफायं ब दै बैखे अन्य राजा रंके राजानि बसा उपयुक्त अंगै हाय हाय राजां फिउ गे राजा बसा खरकसा राजा चाइ फैमसि ता महारानी सुदक्षिणानि गे खराव नै ताखौ नै राजा अंखा बाहायखे अंखा ब उ ईशान चंद्र पुल्ला राजा अंखा अक्राकु बनि बसा उपयुक्त इंया सानिनो ब बा म बुरारालाहा थैयानि अवस्था तो हांखेने बसाला उपयुक्त अंखे तो प्राय राजा अंगनि 15-16 बছর नांगो 17-18 बছর नांगो इंगे बनि बसा सरायखौ सानिनो बसलेलिया हांखेने बायदय बुफायावनो बीरचंद्रनो राजा मारुफिला हाके महारानी जमाइताजों महारानी इंनायनि बसा हांखे ताखौ नै राजा आंहा हाके दासिम सामानि ब थिक थिकनो पूर्णचंद्र साहा इंगे बेलाय काहाम अमनो इतिहास तेबो सिगां ब बाहाके जमाइताजों महारानी मा अंखा उ ताबो जों खयारपुर होनो 14 देवता र बुफानि लगे मताय नायान थांफुरसि ओ राजानि आसुक यागसि याग्रा दंनाय र नौग्रोगलांफो बोरै काहामाखे गबा राजानि आरो खबर सौगिलि हा इंगा राजा खुस खाइला हा बर उ बुरै त बत बुमा बुफानि लगे मताय थाङै नगो फिरक सखयजा राजा दे खुस खाइ माय तंसिबा
इनके खोज खाई बो उबुरै बर तंग खोज खाइकेबा मा फाइला हा इनके राजा बहि नासिनाय हितलांगैनो बो महारानी मंगजाला हंता बोनि सिगां महारानी तंगु बुसासि मायाफो बुसा मायानिसि बुसा सलामा यामंनो इनकेबा बोनि कपाल कहाम हानिनो सलासिमि ताखोक था ईशान चंद्र वीर चंद्र उपेंद्र चंद्र हंके एकदम सरायफोर थै पैला हंके ताखोक थांबा आसाय हा ताखोनो इनके तरला हंता इनके अमो किनि जमायता हदा बुरै रगनो ओ महारानी नि मंगै बमंफालाय सिनाय हनैसि महारानी सदखिना बुरै बदल नि हंता इनके बरंनि मतुंखा ताबो सिसादि बासादि नारगदि स्टूडेंट एसोसिएशन इनके सोरोंदि रोंदि सुबादि हाके बमंफा फालाय ता जमायतानि जे ब्रांच जा साखा संगठन दंनाय रंनो इनके ता बुरै रंनि मतु इनके सिसादि बासादि नारगदि स्टूडेंट एसोसिएशन इनके सोरोंदि रोंदि सुबादि हायनै मतो कारे कारे ता जमायता हदाराव जे साखा संगठन संनो रलाय दंता